जार खने बिया को थानाय दं नै थांया कोन जावा हानो भिडियो खानाबो किसे साजंनाय मानि आगे रगो जे भिडियो खायमेन से जे 2024 रगो न आंगा आसुक भिडियो खायजगलिया खायो बट लास्ट फाइजों अंकाम से खायजगलिया ता अंकाबन बागै रोंया हांगै थांका भिडियो र खायजगे बालुगै तामजान हेंथा शो आसुक भिडियो को बंग खायमेन से एक तफान चाजगलिया हंगा आं बो अपलोड दिखाने खायाबो साइस में आंगै दंखा गे हान्यो साजोखै मानि कलमानि साइज लाब करि खा तफन किसा साजंना बागै हान्यो के नाइ दंदि ब्लॉग न पेलेंसिन बाय थक रां कंटिन्यू से खायमे आंगै दंखा तामनि के माने कंटेंट रखरै याबन बागै के न नाइ दंदि आनि खरा र हाया पनंगै दंमानो तामनि के किसा रुकुतु सुचिरि जागिया के नाइ दंदि सो खालगै नाइ दंदि सुंटा ओ भिडियो रखा जतन लाइ थांजाक सालनि ना आनि थानि भिडियो एडिट खायनानि टाइम दंगो ना आनि थानि भिडियो खायनानि टाइम दंगो ताम खाय आसो आं टाइम करे हनै न रकन सयबानो आं आनि टाइम रिया आंनाय ओंखा आनि बुसाकनि सेलेर आं आमसे केनो सेलेर खा ब्लॉग खायनानि एडिट खायनानि ते वॉइस ओवर खायनानि हंका तिनि के किसा वन सोका नरनो बुकि शेयर खालाय रिसोने जे थांजाकनि आं जे भिडियो कि सामिसा खालाय न रकमानि हनै हंका नरक नाइ दंदि आनि ब्लॉग न पेलेंसिन पाइथाक जरा हंके नरक के सपोर्ट खालाय दि नरकनि सपोर्ट माया हंके आं बो पूरा तामसानाय आं पूरा ब्लॉग खायना मुसुंगे आंनि थांगो हंके तापके जों कुकुनि स्कूल ऑफ आइजाक कायसा फॉर्म जमारना नांमान बागै बॉय को तापके जों बाय मालायना फायका माने ब्रंनि ब्रेक टाइम खांका बा ब्रक जों बाय मालायना बागै फायकाटा जों ब्रंनि स्कूल बिसंगो न हाबजा हायफानो माने ब्रक जे दं खते बर थांतोना बागै बसकांनि गेट कानाव बता हंके अजाका आजुमान कैसा जाका दंगो जे हेजामाराव परिनाय एबा के जे हेजामाराव थांजा माने जे सुरेंद्र नगर स्कूल थांजा एबा के जे आजाका पनाय रखम तो साइमा ना मबो जिखला हंके नाइ दंदिनो नां चित्र खुनगाने कुकुइनके पूरा माने तमसानाय आसके रामि थांका शित्रावे हॉस्टल फाइ रहनाय हॉस्टल फाइ ना बकुन हॉस्टल नि दुसिया बट बोतों याना गाहामखे आति हेमा दंता हंके ताबके जों तो मामा संपारा फाइ आगुमै यांगो मामानि बसानो टिकरेना नि बागै हायुंका बा जों मामिनि लगे हायलेका मामिनि लगे बा हायलेका ता हंके ताबके सुजाकै नाय माने मात्रं 35 kg सिंगु नरगा किसाफोर वन सुगैदे मान यांगो बो वाटि फाइ दंगो बा यांगो बो किसा नेनावि दं लायखा यांगो कुकुइ नि टिकरेना टाइम नि हंगा माबोनो बामैया कोन मथंगि तमानि नरक कमेंट के सादिना नायथुजा पुरांका तो सेलर माने तांगै फाइजाका जहिनि मा तंसं कति आराम बनांगो नगो फाइया कोइ ताबके संसाराय दंगो यांगो अंके नगो आं अबंके तकेसे थांनाय ब्लॉग माने क्लिप जावखाना आं टाइम रिरबाना नरक नाय माने जों मैखुमु दाबन सामान मानि नरक आं मैखुमु देहिन नरक कमेंट खै सादि दौ अंके चिनि अंके मैखुमु इनो बट पाक्संके तो मैखुमु इनो आं साय मिया तामहिन ताबके माइजाना नाय दंगो बके आं बाराव फायै आगोवै ब्लॉग खालायमोन से दो को यांगो मुइ दंगो नरक मुइनोगन मांखनांति शालिया नरक कमेंट खायदि आं दाम बेदाम साइ दंना गे नरनो किसा किसा को फोनो गरिबानो बोमा करेबा माने बोमा लगिबो करे बा ता साइनसो मुइ संगै मा साइ दंगो अबंके तिनि नि भिडियो आं मुबं खायना बागै किसा भिडियो चाक माने ता अबसे ता लासोता मंखा नरक नाय दंदि
Maijabai suknai hini uansukui ang o mairokno purina harmani tabuk jabailia tangi jabailia hinmanilia ani bo amsake saka achomsa hingke norno share khaya hini tongphano share khaima rwkha hingke hambai video no naitongmani bagwi.